दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मानास हायुङारि पार्कखौ दिनै बेखेवनानै होबाय। बिटिआर सरकारनि बानजायनायाव आसाम सरकारा मानास नेशनेल पार्कआव टुरिज्म डे फालिनायजों लोगोसे मानास माहारियारि पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय दिनै बेखेवना होबाय। गुबुन गुबुन गोजान जायगानिफ्राय बड'लेण्ड ओनसोलाव गोबां टुरिज्मफ्रा दावबायनो थाखाय मानास हायुङारि पार्कआव फैयो। मानासनि थाखायनो मुलुगाव बड'लेण्डखौ बयबो मिथियो। बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो रैखाथिया बांगासिनो दं। बेनिखायनो टुरिज्माबो बड'लेण्डआव बांगासिनो दं। बेनिखायनो दावबायारिफोरनि थाखाय आरो रांखान्थि बिथिङाव जौगानांगौनि थाखाय दिनै बिटिआर सरकारनि बानजायनायाव आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया मानास हायुङारि पार्कखौ दिनै गाजा गोमजायै बेखेवनानै होबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। আৰু বিশ্ব পৰ্যটন দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি আমাৰ বিটিআৰৰ চিএম প্ৰমোদ বড়োৰ উপস্থিতিত আমি খন্তেক সময় আগতে মানাহ ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানখন মুকলি কৰিলোঁ আৰু ইয়াত যিটো পৰিৱেশ আজি দেখিছোঁ এই পৰিৱেশৰ পৰা নিশ্চিত যে এইবাৰ মানাহ ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানে বিগত বছৰসমূহৰ সকলো ৰেকৰ্ড ভংগ কৰে। যোৱা কেইটামান বছৰ মানাহ অঞ্চলত যি ধৰণৰ শান্তি আৰু সুৰক্ষাৰ কথা আহিছে এই কথাবিলাকে মানাহৰ পৰ্যটকৰ সংখ্যা বৃদ্ধিত যথেষ্ট অৰিহণা যোগাইছে আৰু মই ভাবোঁ যে এই অঞ্চলটো যিটো ভৌগোলিকভাৱে খুব সুন্দৰ অঞ্চল, দুখন ৰাষ্ট্ৰৰ মানে সীমামূৰীয়া অঞ্চল আৰু এই সীমাত থকা ৰাষ্ট্ৰ দুখনৰ সীমাত থকা এই অঞ্চলটোৰ ভৱিষ্যতৰ সম্ভাৱনা বহুত আছে। পৰ্যটনৰ ক্ষেত্ৰখনৰ সম্ভাৱনা আছে। গুৱাহাটীৰ পৰা একেবাৰে ওচৰত, এয়াৰপৰ্ট ওচৰত আছে। গতিকে সকলো দিশটো চাই আমি মানাহ ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানৰ ভৱিষ্যতৰ সম্ভাৱনা বহুত দেখিছোঁ আৰু সেইকাৰণে আমি এইবেলি আশা ৰাখিছোঁ যে বিগত বছৰসমূহৰ ৰেকৰ্ড ভংগ কৰি এইবাৰ মানাহ ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানলৈ পৰ্যটক আহিছে। এইবাৰ আমাৰ পৰিকল্পনা এইটোৱে যে মানাহে হওক বা অন্যান্য অসমৰ অঞ্চলে হওক স্থানীয় যুৱক যুৱতীসকলৰ সংস্থাপনৰ লক্ষ্যৰে আমি হোমষ্টে, যিটো আমি আমাৰ আলহী নামেৰে আমি হোমষ্টে বনোৱাৰ পৰিকল্পনা কৰিছোঁ, ইয়াক আৰু অধিক আগবঢ়াই নিব লাগে। বিগত সময়তো মানাহত আমি হোমষ্টে বনাইছোঁ। এইবাৰ আমাৰ লক্ষ্য আৰু বেছিকৈ হোমষ্টে আমি ইয়াত বনাব পাৰোঁ। এই হোমষ্টে স্থানীয় যুৱক যুৱতীসকলক সংস্থাপনৰ ৰাস্তা দিয়ে আৰু এই অঞ্চলসমূহত অৰ্থনৈতিক উন্নয়ন আৰু যিকোনো পৰ্যটক আহিলে পৰ্যটকৰ সা সুবিধাও আমি দিব পাৰোঁ আৰু সেইকাৰণে সেই কথাটোত এইবাৰ বেছিকৈ লক্ষ্য ৰাখে। दिनै वर्ल्ड टुरिज्म सान आरो बे वर्ल्ड टुरिज्म सानजों लोब्बा लानानै आसाम टुरिज्म आरो बड'लेण्ड टुरिज्म खौसेयै बेवहाय मानासाव वर्ल्ड टुरिज्म डे खुंनाय जादों आरो बेजों लोगोसे दिनै मानासनि गेटखौ बेखेवनायजों लोगोसे बेवहाय माखासे हाबाफारि लानाय जादों। नुनो मोन्दों जे बोसोरफ्रामबो जि टुरिस्ट बिनि अनजिमाया बांगासिनो दङ आरो मुलुगाव बेखौ फोथायो जे टुरिस्टनि अनजिमा बांनाय माने बेवहाय गोजोन आरो रैखाथिया बांनाय। दा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो रैखाथिया बांनाय लोगो लोगोनो टुरिज्माबो बांगासिनो दङ आरो बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव आरो ओनसोलनि खाथि खाला ओनसोलनि न'खरफोरनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' मदद जागोन। दा बेनिखायनो जे दिनै मानासनि थाखायनो मुलुगाव बड'लेण्डखौ बयबो मिथिगौ आरो बेवहाय जिखिनि जिब जुनारफोर दङ बेखौ रैखाथि होनायजों लोगोसे बिनि बाय'डाइभारसिटि बिफां लाइफांफोरखौ रैखाथि होनानै फैबाय थानाय समाव जोंनि टुरिज्म इन्डास्ट्रिखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय जों गासैबो नांगौ रोखोमनि हाबाफारिफोरखौ लानो थाखाय थियारि जादों। এই ইণ্টাৰনেশ্যনেল টুৰিজম ডেত আমাৰ অসম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰে ইউনাইটেডলি আজি আমি ইনগ্ৰেশ্যন কৰিছে, ৰাইজৰ কাৰণে অপেনিং কৰি দিয়া হৈছে। খুব ভাল লাগিছে। এই সময়ত আমাৰ মিনিষ্টাৰ, ডিপাৰ্টমেণ্টেল মিনিষ্টাৰ আৰু আমাৰ বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াও আগভাগ লৈছে। গতিকে মই ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ এজন EM হিচাপে আজি নিজকে গৌৰৱ অনুভৱ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां।
सेरफांगुरि बाजार शोरूमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार शोरूमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार शोरूमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजार शोरूमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 2 लिटार पेट्रल फ्रि, प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038 171 91 9101 598021 आरो 9101 547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।